आं ब्लेक कालार अर्डार होआखैमोन खिन्थु माबासो होदोंमोन आं अलिभ ग्रिनसो होदोंमोन ब्लेक कालारसो लोगोफोरा आङो फ्लिपकार्टनिफ्राय माखासे बुस्थु बिहरदोंमोन आरोना दा इखौ नायनोसै मा मा देखायगोन अभी मजा आएगा ना भिड़ो फ्लिपकार्टनिफ्राय लोगोफोरनि अबेखि सिदा अबेखि खेंख्रालै जागोन खोमा मोनसे दंबावो दखस ये देखो पिक्चर तो बिराट क्यूट नुदो यार मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है मेरे को भी हो रहा देखिए ना मा कलर फैदोंथाय ब्लैक कलरसो आं ब्लैक कलर अर्डार होआखैमोन किन्तु साला ये दुख का खत्म नहीं होता बे माबासो होदोंमोन आं अलिभ ग्रिनसो होदोंमोन ब्लैक कालारसो गजब बेइज्जती है ना so क्यूटथार oh my god क्यूटथार नुनानै अर्डार खालामदोंमोन आं लोगोफोरनि आरो नेक्स्ट मोनसेनि लोगोफोर बेबो फ्लिपकार्टनिनो चले एक काम कर 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह मा बुस्थु लोगोफोर नोंथांमोना खिथाहरनायबा बे जाहैबाय केकनि क्रिम माबा खालामग्रा आरोना मा होनगोन इखो अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है केकनि क्रिमखौ मिक्स खालामो बेजों ओमफ्राय नैजों मा खालामोथाय आं मिथिया आरोना नायनांगोनसो आंबो दायो लोगोफोरनो इखौ नैयाव सोनांगौ आरोना नैयाव मोनसे क्रिप होनगोन ना मा होनगोन इयाव मोनसे माबा थायो नै इयो नांथायो आरो जासिगोन केक नेक्स्ट एबार लास्ट थर्ड नम्बर वाव नै लोगोफोर केकआव जे बिबार बानायो बियो आरोना ओमफ्राय नैबे जाबाय क्रिमखौ बेजोंबो गलायनो हायो आरो हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल नेक्स्ट ini ada मोनसे कार्टुन दंबावो केकखौ इयाव दोननानै जि डिजाइन खालामो मा होनो इखो माबा माबि क्रिम फोननाय माबा फोननाय बिदि आरोना व्हाइट कालारनि फैदो लोगोफोरनि
बेयाव बसायनानै बेयाव फिसा फिसा केकनिनो माखासे बुस्थुफोर बायग्रानि बुथुमनानै फैदो आरोना बेफोरो चिं चिं इजे ब्लेन्ड खालामो खोमालै आंबो बारा एक्सपार्ट नङा नै आरो बेफोरबायदि माखासे दङ फिसा फिसा थ' लोगोफोर आंनि दिनैनि माबा पार्सेला बेखिनियानोमोन आरोना अर्डार खालामदोंमोन आं बेखिनिखौ फैजोब्बाय अच्छा हमको सिखा रिया है बेनि गेजेराव सबसे स्पेसियल मोजां मोनदों किउटथार नै फिसा सुटुटुनो हाय हाय सार्च होबावबा जाबावगोनसोदां वाइ क्यूट ना आयु अगर हम करें तो करें क्या बोले तो बोले क्या मोजां मोनसिबाय आं इखो बिराद मोजां मोनदों क्यूट क्यूट बुस्थुफोर फैसोदों ना लोगोफोर मोनसे बाथ्रा मा होनो दिनैनिफ्राय आङो केक बानायनो सोलोंसिगोन आरो आंनाव सोरबाफोर केक जानोबा आंनाव अर्डार खालामनो हागोन लोगोफोर बुस्थुफोरा मोनफैजोब्बाय ओमफ्राय आं केक बानायनोथ' रोङा What? खिन्थु इउटिउबाव नायना सोलोंगोन आरोना समझ रहे हो आप समझ रहे हो ना नांगौबा आंनाव कमेन्टआव बिहर नहीं झूठ बोल रहा है कन्टेक्ट खालाम आंखो